जोङो जेन्डार इकुवेलिटिनि खोथा बा संबिजिराव जोंहा राइट टु इकुवेलिटिनि आर्टिकेल दंखायो थेवब्लाबो गोबां जायगायाव जों गोबां समावहाय नुनो मोनो माखासे जोङो पेट्रियार्केल बा माइन्डसेट बा पुरुष प्रधाननि जे माइन्डसेट बे सान्थौ दङ बेखौ लानानै गोबां जोंनि आइजोफ्राबो सांग्रांथि गैयैयाव बा जोंनि समाजनि सुबुंफ्राबो सांग्रांथि गैयैयाव जोङो जेन्डार इकुवेलिटिखौ जोङो बुंदोंबाबो जोङो मोननो हायाखै आरो दा बेखौ जाहाथे जोङो मोनफुंनो हायो जोंनि आइजोफ्रा जाहाथे न'खरनिफ्रायनो फिसाजो फिसालाखौ पार्थक्य दोना लाबानो मोजाङै फेदेरो जाहाथे माने गथ' फिसाजोफोरखौबो समानै समानै फोरोंनानै बा माने गियाननि महरजों समाजावहाय नैबे जेन्डार इनइकुवेलिटिखौ माने गैया खालामनो हायो बा संबिजिराव जोंनि जे समान मोनथाय बेनि थाखाय जोङो राव होनो हायो बेखौ जोङो गासिबो आइजोफ्रानो सांग्रां जानांगोन आरो लोगोसे आइजोफ्राल' नङा जोंनि समाजानो सांग्रां जानांगोन जोंनि अर्गेनाइजेसनसफ्रा सांग्रां जानांगोन नंखायनो होनो लेगेल लेजिस्लेशन्सनिफ्राय ससियेल लेजिस्लेशना माने गोख्रोंसिन होननानै जोङो जेला समाज जानानैनो जोङो सांग्रां जागोन होमबासो जोङो नैबे राइट टु इकुवेलिटिखौ जे मोनफुंनांगौ बेखौ जोङो मोनफुंनो हागोन बेनि खबरखौ आङो दाबो एसेबां माने मोनाखै खिन्थु जेसेबां जोंनि वुमेन अर्गेनाइजेसन्स बा आइजो माहारिखौ गोख्रों दानो थाखाय जेसेबां बेबायदि आफाद फैगोन बे जोंनि थाखायनो मोजां जोङो बयबो हेन्ड हल्डिं बा आखाइ हमलायनानै मावगोन आरो जोंनि आइजोफोरनि जौगासारनायनि थाखायनो जोङो गोख्रों खामानिखौ मावगोन आरो रावबो होगोन जोङो